रायजो राजा नोंथांमोन बावखुंग्रिनि TCCL चेयारमेन सन्जय ब्रादारा UPPL खौ नागारनानै BPF आव जयेन जाबाय होनदों। बिराद स्रां मोनबायदां बिमाबो खिनाय बायदि स्रां मोनबाय आङो। बे थांदों बिराद मोजां मोनबाय आं। मानो होनना बुंबा बेखौ सैमायानो सोंना गामियावनो बिराद मोजां जादों। मानो होनना बुंबा बिथाङा बै समनिफ्रायनो PCDR निफ्रायनो BPF जों लिंक दंखायो बिथाङा। BPF खौ सिङाव सापर्ट खालामबाय थाखायो। दिनै बिथाङा BPF आव थांबाय बिराद मोजां जाबाय। फेरेंगाया जेननाया बिसोरनि थाखायनो जेनदों। बिसोरनो थिग नङा बारा। बिराद मोजां मोनबाय आं। खिनाय बायदि स्रां मोनखायबाय बिमाबो। फैथि नै बिराद मोजां मोनबाय आं। गतिके सन्जय ब्रादारा थांदोंबाबो UPPL खौ जेबो खहा खालामनो हाया। नाथाय मा साननानै दिनै जयनिं जाखो बे गावनि खोथासै। बेसेथो गोबाव थाबाय थानो। PCDR निफ्रायनो बिथाङा BPF जों लिंक दंखायो। BPF निफ्राय बेहा अनेक लेनदेन दंखायो। बेखौ मा होनो दा पार्टि हिसाबै जोङो रायलायोमोन बै समाव। नाथाय गारबाय मोजाङानो जाबाय। मा थिग नेक्स्ट MCL आव समानाबो दारायनो हागौना आंबो दारायनो हागौ। माथो थिग। गतिके UPPL खौ जेबो खहा खालामनो हाया। फेरेंगामोन जेननाया बिनि खारनाव जेनदों। बिसिनि खारनावनो बहा सोरबा दंबावोबा ओंखारलांखादो MLA नि सिगां। बिथाङा मा साननानै थांखो बुजिना बुजियाखैब्ला प्रमद बर' सारा MP आव रायजो सभायाव मानि थाखाय थांदों। 125 एमेन्डमेन्टआ जायोब्ला बे BPF निफ्राय उल्था फैफिनाबानो जाबाय। आरो बे फाग्ला 2 बोसोर इन्टारिमा जायोब्ला मा खालामगोन बेलाय रोनावफिननोसै अब्ला। गतिके बे थांनाया एकदमबारे स्रां मोनखादां। खिनायाव जेरखम गेस्ट्रिक जानानै फ्राम फ्राम बिरलाङो बेफोरबायदि स्रां मोनखादां। UPPL आ जेबो खहा जाया बेहाय। गामियाव सैमायानो सोङा बेखौ। बियो स्प्लेन्डार बोरायनिसो जानो समायखादों सन्जय ब्रादारा। गाज्रि दामोनलै सन्जय ब्रादार। आरो मानि थाखाय दासिमबो हिनजाव लायाखै नोंलाय? नोंथाङा स्प्लेन्डार बोरायनिसो जानो समायखादों। गाज्रि दामोन ब्रादार। पार्टिमोन नालाय थांबाय नालाय गारनानै एसेथ' बुंखानांगोन नङा होमब्ला? एसेनोसै। बाय बाय।